न' बे आर्मि पुलिसफोरालाय मा बिसोरबो माथो इन्डिया आरो पाकिस्ताननि दावहाखौ लानानै जों बयबो बुहुमनि गासै मानसिफोरानो बेसे टेनसनाव दं ना बेसे गिनाय फैयो मा जामारगोन जाथाया मारै जामारगोन मा जालांमारगोन बेफोरबायदि साननानै जों जोबोद गियो ना बेयावनो सानैसो मानसिफोरा इसेबां मानसिया गासैबो देश बुहुमानो बेसे टेनसनाव दङ बेफोरखौ बाद दोननानै खायफा मानसिफोरा माबायदि मिथिगौ ना माबा सोरनि सायाव सोरबा आर्मिफोरनि सायाव सोरबा पाब्लिकनि सायाव गाज्रि साननाय गाज्रि कमेन्ट लिरनाय बेफोरावसो दं आरोना दाबो थ' बिदिनो आङो सानै मानसिनि कमेन्ट नोंथांमोननो देखायलांनि खायफा मानसिफोरा मानि थाखाय बेफोरबायदिथाय नैबे मानसिखौ नायला दै आं स्क्रिनाव होगोन आरोना सोरबाफोर जुदि बेखौ सिनायोबा प्लिज कमेन्ट खालामनानै आंनो खिथाहरलाय आरो बिनि कन्टेक्ट नाम्बार दंबा आंनो हरलाय दै नांगौ जादों आंनो बे मानसिखौ आरो बिनि गैयाबाबो बिनि न'नि मानसिफोर बिमा बिफा एबा हिन्जाव दंबा खनसे आंनो खिन्थालाय प्लिज आं मिन्थिनो लुगैदों बे मानसिया अबेनि बियो आंखौ आंनि फेसबुक पेजाव फैनानै फेसबुक पेजनि भिडिअ फैनानै ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होफैयो बियो मिन्थिगौ ना बिनि थाखायनो आंनो बे मानसिखौ नांगौ आरोना बेखौ आं सोंनो लुगैदों बिनि कमेन्टखौ सिगां नागिरना ला नोंथांमोना ओमफ्राय बुजिगोन मानि थाखाय आं बेखौ नागिरदों नोंथांमोना नायना लालाय कमेन्टखौ नुबायना बिनि कमेन्टखौ बियो आंखौ मा होनदों सासे आगैया आंखौ मोजां कमेन्ट हरदो आरोना आङो कम्पानियाव खामानि मावहैनोसै होननानै मोनसे पस्ट होदोंमोन आंनि फट'खौ थ' बे पस्टआव रावबो बिदि हेड कमेन्ट फैखायाखै आंनाव बे पस्टआव मानसिफोरा सोंखादों आब'खौ बियो कम्पानियाव नों खामानि मावो बिदि होननानै सोंदों आरोना खिन्थु आङो ओरैनो होनदों आं कम्पानियाव खामानि मावाखै आरो मावफेराखै बेयाव फैनानै सासे बे मानसिया बे गुन्दा लिडारा आंनो मा कमेन्ट होदों नुबाय मा होनदों इयो फानग्रासो जाहैदोंनो बेनो नों नुदों आंखौ फानग्रा जाहैदों नों नुदों आंखौ हो बिनि थाखायनो आंनो बिनि फन नाम्बारखौ नांगौ आरोना सोंनो गोसो बे मोनसेल' कमेन्ट नङा गोबां कमेन्ट आं बेखौ पस्ट होखांबाय सिगांबो बिनि कमेन्टफोरखौ आं देखायखांबाय फटक मानसि सेस देखायखांबाय खिन्थु रावबो खिथायाखै बेखौ सिनायो होननानै मानो होनबा सिनायाखोमा बेखौ इयो गामिफोराव थाया खोमा इयो गुन्दास खोमा इयो ना बाहेर थाथिंग्रा बिनि थाखायनो बेखौ सिनायो होननानै रावबो आंनो खिथायाखै आरोना थ' जायखिजाया एबार बे भिडिअखौ नुनानै सोरबाफोर जुदि बेखौ सिनायनाय मानसि दंबाथाय आंनो कन्टेक्ट खालाम आंखौ आं मिन्थिनो लुगैदों आं सोरनो फानदों आरो इनि कमेन्टआ सब कमेन्टआनो बेना खालि फानग्रासो रेन्दिसो बैथारिसो बेफोरबायदि सासे हौवा मानसि जानानै सासे हौवा आङो खनसे खननै कमेन्ट फैबाथाय हरबाथाय आं इगनर खालामनानै थाखाय जेबो होना मिथिगौ ना ओमफ्राय जेब्ला बार फैगोन ना आङो नायनानै थानो बायो आरोना आरो बेफोरबायदि कमेन्टफोरखौ इगनर खालाम दोनबा ना बेफोरबायदि मानसिफोरा मिन्थिगौ नोंथांमोना बेफोरबायदि मानसिफोरा माबायदि जायो सिख्लाफोरखौ रेप खालामनानै बुथारगोन बेफोरबायदि मानसिफोरा मिन्थिगौ बिनि थाखायनो आंनो बे मानसिखौ नांगौ सोंगोन आं बेखौ मिथिगौ ना जुदि नोङो आरो आं सोंनायाव नों खिथानो हायाबा नों दिगदार दं होनखादां मिथिगौ ना जानला मानला नैबे सालाय दं होननानै जानला मानला मालायखौ बिदि दाबुखि मिथिगौ ना माबा मोनसे जुदि नोङो गोरोन्थि नुदोंबा बुंबानो जाबाय नोंनाव जेबो आंनि प्रुफआनो गैया नोंनाव आं मा गोरोन्थि मावदों बे प्रुफआनो गैया नोंनाव नों बोरै बुंदों प्रुफ दंबा नों देखायलाय आंखौ जानला मानला बेफोरबायदि दा बुंदै नोङो मुर्ख साला मिथिगौ ना आं दिनै सानै मानसिनि कमेन्ट देखायगोन आरो सासेनि देखायबावगोन आं नेक्स्टआव बेखौबो नायना लाबानो जाबाय नोंथांमोना बियो मा होनदों कमेन्टआव आं स्क्रिनाव होगोन बेखौबो बियो होनदों आं जिबनाव थाइसे थाइनैनि थाखायनो बिदा बिनानाव जालायनोबो लाजिनाय नङा खोमालै बे मानसिया होनदों आरोना आं फार्स्टआव होनखायो नोंखौ होनदों आङो मिथिगौ ना नोंबो उन्दैसो बारा गिदिर नङा बिनि प्रफाइलखौ नायना लालाय माबायदि दाखु सिस्टेमनि मानसि ड्राग्स जाग्रा आरो मा होनो सिगारेट सोबथिंग्रा साफ्रि बे मानसि सासेया इनि मेलेमाव जेबो गैया नोंसोरखौ आं बुङो सासे बिमाया जोनोम होयो सासे बिफायानो जोनोम होयो बिनि फिसाजों नोंसोरो बिदि जागोन नामा उन्दुगोन नामा नोंसोरो हगारनाय नङा बिदिबाथ' नोंसोर गावसोरनो बिदिखायनो नोंसोर मालायखौबो बुंदों नङा होनदो नोंखौथ' दा नोंनि कमेन्टखौ नुनानैनो आं मिथिखाबाय नों 100% बिनानावखौ बेफोरबायदि खालामो मालायनि बिदा बिनानाव जिखि जाया बेफोरखौ न'खरनि परिबारखौ फेमिलिखौ लानानै बेफोरबायदि बाथ्रा दा बुं मिथिगौ ना नोंसोरो जानो हागौ बिदा बिनानाव अनलाया जानो हागौ जोंहा खिन्थु बिदि नङा अनलाय जोंहा मिथिगौ ना बेफोरबायदि नङा गाज्रि दासान मिथिगौ ना फाप नांगोन नोङो जोंनि बिब' फंबायनि गेजेराव नोङो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया फाप नांगोन नोङो
आरो नोङो होनबावदों थाइसे थाइनै थाखानि थाखायनो बेफोरबायदि नों जानो हागौ फैसानि थाखाय नोंनि बिमाखौ नोंनि बिनानावफोरखौ फानदों जानो हागौ मिथिगौ ना फानो खोमा नोंसानि न'नि मानसिफ्रा बिनि थाखायनो नों गुबुनखौबो बेफोरबायदि बुंदों आरोना बेफोरबायदि सानदों आरो थाइसे थाइनै फैसाखौ खामायनो होनदों थाइसे थाइनै फैसाखौ नों उन्दुना थालाय नोंनो सोरबा होफैगोन नामा फानग्राफ्रा अबभियासलि मोनगोन खिन्थु मोजां खामानि मावग्राफ्रा मोजां थाग्राफ्रा ओरैनो थाग्राफ्रा मोनगोन नामा नोंनि न'नि मानसिफ्रा बेफोरबायदि खोमा आरोना ओंखायनो नोङो गुबुनफोरखौ बेफोरबायदि होनदों आरो बै मानसिफोरखौ होनदों आङो थाइसे थाइनै खामायग्रा थाइसे थाइनैनि बे बुखिग्राफोरखौ थाइसे थाइनै फैसानि थाखायनो जोङो गावनि बिमा बिफाफोरखौ गारनानै न' गारनानै गुबुन जायगायाव गुबुन हारिनि कम्पानिफोराव खामानि मावहैनांगौ गोनां जायो सैमाफोरबायदि मिथिगौ ना आरो कम्पानियाव खामानि मावग्रायाल' खस्थ' नङा साख्रि मावग्राफोराबो खस्थ' जायो न' बे आर्मि पुलिसफोरालाय मा बिसोरबो माथो गावनि मा होनो फेमिलि बायदिसिना सब गारनानै थाङो गासैनाबो खस्थ' खामानिया गासैनाबो दुखु दं फैसानि थाखायनो जों बेफोरखौ मावनांगौ गोनां जायो मिथिगौ ना नङाबा सोर गोसो जानो गावनि न'खौ गारना थांनो गुबुन जायगायाव हो माने एसेबां मुर्ख नोंलाय नों फरायनायाव गोसो हो नों बारा गिदिर जायाखै मानसिया एसेबां नों मालायखौ गाज्रि मोजां साननायनि सानथ'नाङा दानो मिथिगौ ना फरायग्रो स्कुलाव जुदि फरायदोंबा स्कुलाव थाङोबा फरायग्रोबानो जाबाय दे बाबु बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरनाङा दे नोंसोरो जुदि फरायदोंबा स्कुलफोराव थांदोंबा कलेजफोराव थांदोंबा मास्टारफोरा मा गियान होदों नोंसोरखौ फोरोंनायाव बिजाबाव मा मोन्दों एसे खर'आव सोनो नाजाबानो जाबाय आरोना बेफोरबायदि खालामनाङा बै उन्दै उन्दै गथ'फोरखौ होनदों आङो एनि टाइम मालायनि गाज्रि सानग्राफोरखौ बेफोरबायदि साननाङा इन्डिया पाकिस्तानाव एसेबां दावराव दावसि जागासिनो मा होनो टेनसन जागासिनो मानसिफोरा सोर मा जागोन अबेयाव मा जागोन ना ओमफ्राय नोंसोरो आरो नोंसिनि खर'फोराव बाब्रे बाब एनि टाइम गाज्रि साननाय सोरबानो ओइ उन्दुलायदोंनो सोरबा ओइ बिब' बिनानाव जालायसिगोननो सोरबानो ओइ फानहैदों बेफोरबायदि जानाङालै बर'फ्रा मिथिगौ ना इदि हामा खौसे जादो आरो बिनि सिगाङावनो ओइ दाख्लै साननैसो आर्मिफोरनि जुद्धआव माबायदि सानैसो मानसिफ्रा कमेन्ट होदोंमोन ना आं बेफोरखौ देखायथ'ला जायखिजाया आंबो पस्ट होखादों माबायदि होनदों आर्मि हौवाफोरा थैनांगौमोननो होमबासो बर' सिख्लाफोरा आर्मि हौवाखौ लानाया बन्द' जासिगोन गावहा जानो हागौ आर्मि साख्रि गोबां हास्थायदोंमोन मावनो थाखाय खिन्थु इयो मोनाखै साक्सेस जायाखै बिनि थाखायनो इयो मेगन सानानै मालाय मानसिफोरखौ बुंदों आरोना बेफोरबायदि मिथिगौ ना हामा मिथिगौ ना न'खरनि बेफोरबायदि मानसिफोरखौ होनखायो आं आर्मि साख्रि मावग्राफोरखौबो न'खरनि बिमा बिफा फिसा हिन्जाव बेफोरखौ गारनानै एबा हिन्जावफोराबो हौवाखौ गारनानै बेसेबां थाहैयो खस्थ'आव माला फैनो मोनगोन जेबो थिग गैया ना माला जायो माला उन्दुयो बेफोरनि जेबो थिग गैया न'नि मानसिफोरा बेसेबां टेनसनाव थायो आरो नोंसोर माबायदि कमेन्ट होनानै मानसिखौ माबायदि दुखु होयो सापर्ट खालामनो नागारै जुदि आर्मि पुलिस बेफोर मानसिफोरा जुदि गैयामोनबा बेफोर मानसिफोरा इसोरो जुदि साख्रि मावामोनबा होमबा जोंनि देशखौ सोर बेंगोन सोर दावहा नांगौमोन आरो जोंनि हादोरखौ सोर रैखाथि खालामगौमोन नोंथांमोना साननानै नायलाय एसे थ' लोगोफोर आं बारा बुंबाय थाला बेखिनियानोमोन शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर जुदि आरो गोदान नायदोंबा आंनि भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरोना थ' दिनै भिडिअ एसेनोसैमोन बाय